जों अनेक राजनैतिक खायदा जों अनेक राजनैतिक खायनाय हा कचक मा दफा कचक माने जों सिओ ओ हानरम नानि बागिनाय ओ दफानरम तैनाय बागिनाय जों साबन लिडारशिप फिलिनाय साबनि लिडार थांनि हिमि सिनाय हिमां हिमां जों नखा 186 नम्बर राजा जिनि बसकांगो फां फां बजा फायदा आव बोलो जिनि लिडार बोलो जोंनो थांनाय बोलो दफानो थांमानाय बोलो हानर खा खायमानाय हिमिनो जों ताबो तिरिप्रा मथाओ सारा तिरिप्रानि बर'राव योगदान खायदोंमोन जों ताबो पलिटिकल सिमेनियो जे ताबो तिरिप्रा राज्यनि पलिटिकल मानासिक नायखा हंका हंकाय बेलायनो अब्रम जाब्रम भुबाग्रानो किरिजात ओ तिरिप्रा मथानो किरिलायजात ओ तिरिप्रा मथानो किरिमां सुंद्र लायनाय ताबो तामुंगै दंखा जत्त राजनैतिक जों अराय पराय नुगै दंखा जों इदानीं नखा बीजेपी जे पातालकन्ना जमातिया बीजेपी नो सत्त खाय किसानानि बायनाय मथानो हिक्रायनानि बायनाय भुबाग्रानो चैलेंज खाय ग्रेटार त्रिपुरानो चैलेंज खाय ग्रेटार यूनिटी हिनि थांगा जे जागाओ पातालकन्ना यात्रिनो आरनो धेराना हिनि जों खा जंगै दङ गुबुन सिला मुख्यमंत्री पर्यंत रायमा थांगा जे पातालकन्ना थांनि यात्रिनि खा पातालकन्नाया 20 कन्ना से जिनि दफानि बागै हाजानि माफाते ताखौ बकजों जों जेबो अनचुकनानै नाङै अ आईपीएफटी बाय बीजेपी भरखंगांकाय ताखुकनै ताखुकतासे बाय दङ हंकाय ताखुकता बायनाय दंलाना दा ताखुकताबो बायनाय तलायखा भबा आंसे आसल आईपीएफटी भबा सावा आसल आईपीएफटी आसल खाबो नकल खाबो जों नायनानै नाया प्रेसिडेंट खाबो सेक्रेटारि खाबो जों बानायनानै नाया जों नायनाय ए त्रिपुरा राज्य ग्रेटार त्रिपुरा लेंसिं नायनाय जों आबोसि नायनाय अनेक नखा आईपीएफटी नि खेला आईपीएफटी ताबो आंसे आसल प्रेसिडेंट आंसे आसल आईपीएफटी हिमानि अनेक नखा घटना जों नखा যখন বুদ্ধ বিনয় অগর বড়দা অবসং ভাইলেন্স বাইলি থামানে যে ত্রিপুরা আংসা আইপিএফটি হিনিনাই ত্রিপুরা লেনো সানিনাই বাই থামানে আবকাশা নুখাজों जों नुखा টিএসপি বড়দকা গৈ থামানে নুখা आईपीएफटी হইতে তেলকা থামানে নুখা তাবখাই যে মন্ত্রী দনাই মেম্বার বাবু বড়দকা গৈ নাই আংসা आईपीएफटी হিনিনাই आंसे प्रेसिडेंट हिनि बड़ कागै दंखा कागै दंनाय दिना नरक जदि वानचुक नानि करे हिंगा हंकाय नरक अमाहाय कागरा खामो नरक बुबाग्रानि जे ग्रेटार त्रिपुरा लेनो सपोर्ट खाय दङ नरक जदि हा दफानो वानचुक मानि दंगा हंकाय नरक जदि चेयारनो वानचुक जाय नरक जदि व्यक्ति सातनो वानचुक जाय जदि हानि बागो वानचुकाय दफानि बागो वानचुक हंगाय बुबाग्रानि ओ मथा थांचाव फायदामु ता बजारा दंखन नरक भुबाग्राबो कक सालायनाय भुबाग्रानि थांचानि मारिओ फायदि हिनिनाय ताबो आं अर भुतावै कबर मुं नारव खाजानि माफाते ताखौ बकजों